आच्छा बे बानलु बेदाङा मानो फन रिसिभ खालामा? आंलाय मा मिथिगौसै, नोंहाबा मानो फन रिसिभ खालामजायाखै? आरो मानो थाइलेन्डनि नाम्बारखौ होआखै बियो? बे वाट्सएपआवलाय माब्रैथो हमनानै मोनबाय थानो बेखौलाय? बेनोथ' मालाय थाइलेन्डनि नाम्बारखौनो होआ। जों लाइननो गावखौ डिस्टार्ब खालामबाय थागोननो। जों बारे बारे कल खालामनायखाय मालाय जोंनो नाम्बारखौनो होआनो। बिदिखि जायो नामा? गोजानाव थाहैनाय मानसिया नाम्बार होआलासिनो थानाय? बिहर बेनाव आंनो थाइलेन्डनि नाम्बारखौ। नोंहा बिनानै लाबानो जाबायहाय। आजिखालि मा बुंबावनो, मालाय देरबाय सेंग्रा देरबायना। आंनिख्रुइ गोरोंसिन सोर दंबावोसो जायो। बिनि सायाव बानलु बेदां, आंखौ उन्दै नंदों नामा? आं उन्दै नामा जालायथारो। दे उनाव फन खालामगोन आं। मालाय खोनाबाय, बिबैजोंसो रायलायबावो बानलु बेदाङा। आदै मादै मा जालायखो मानामुनि? आदै मादै, आंनि बयफ्रेन्डआ ना आंनि फनबो थिखांले, आंखौ गाज्रि होननायनो बाले। मालाय गावनि टिउसन लानाय हिनजावजोंसो मालाय बाजाराव थांदों। गोदाव सोरावलै। मोजाङै खोन्थाया मानो, मा जादों? आंनि बयफ्रेन्डआहाय मालाय गाव जाय हिनजावखौ टिउसन लादों बे हिनजावजोंसो बाजाराव थांदों। माथो जाखो बाजाराव थांनाया? मानो जेबो जाया जानांगौ जाखो? आंनि बयफ्रेन्डआ मालाय हिनजावजों, हाबा जानाय हिनजावजों बेरायहैयोबा आं दुखु मोना जानो नामा? नोंसोर मा रायलायबाय थादो, आं एसे मिस्ट्रिफोरखौ खबर लाना फैनि। मानामुनि, नोङो सोरनि सिगाङाव मा खोथा रायलायनांगौ एसेबो रोङा नामा? नोमथैनि सिगाङाव मा जाला माला खोथा बुंबाय थायो नोंलाय? आंनि गोसोआ दुखु मोनदों, बेखौ नों मा बुजिदों मादै? दिनै आंनि बयफ्रेन्डआ गुबुन हिनजावजों बेरायहैदों, आं दुखु मोना जानो। मानो दुखु मोना जानो? बे नोंनि बयफ्रेन्डआलाय सोरजोंसो थांदों बाजारावलाय? बे गाव जाय हिनजावखौ टिउसन लायो, बे गोसोम बन्दिदि नामाबो हांग्रिमोनदि। हांग्रिमोनदिजोंसो थांदों। नोंहा बेखौनो गाज्रि मोननांगौ जाबाय। जेबो नङाना हांग्रिमोनदिसो। हांग्रिमोनदि जाखो मा जाखो? जेसेबांनो गोसोम एसेबांनो गोसोआबो गोसोम जायो खायसे खायसे ना। हामगौ नामा बिदि बुंनो? मालाय बाजाराव थांदों आरोहाय माबा मोनसे बुस्थु लायनो, बेखौ नोंहा बिदि सानबाय? मानसिखौ डाउट खालामनो हामा जानला मानला। नङा माथो, आंनि फनखौ दाननानै होदों आरो ज' चावमिन मम' जालायदों। आंनि गोसोआ बेसेबां दुखु मोनदों। जाबाय दे जाबाय, बांद्राय बेफोरबायदि जाबाय थानांला। आंनो दिनै सुट्टि नांगौ। आंनि गोसोआ दिनै जोबोद गाबदों आरो आंनि मेगनाबो। नोंहा बयफ्रेन्डनि खोथा लानानै बे न'खराव नोङो खामानि मावनो थाफैदों, बेफोरखौ नों बेफोरबायदि सुट्टि लाबा जागोन नामा? आं मिथिया, आं मिथिखाया। नांगौबा आंनि बयफ्रेन्डखौ बुजाय आरो आंनि खालामनानै हो। आयौ, दानि जुगनि गोदान रुवाथिफोरनि डिमान्डआबो डेन्जारहाय। आरो बे रुवाथिखौ होखानानै लायोब्लाबो न'आव खामानि मावग्रायानो गैयाना। माथो खालामबावनो आरो। दिनै हरसेया बेवहायनो थाबाय नामा? जोंलारि सान? औ, जोंलारि नों फाग्लि जाबाय नामा? मा बास स्टेन्डआवनो उन्दुगुमालाबायनाय जाखो आंलाय? बेबो आरो बानलु बेदांजों? मिनाथ' बहा थांनो नोंलाय? आंनि खामानिया बेनिफ्राय बैनिफ्राय, बैनिफ्राय बैथिंजायनिफ्राय डाटा कालेक्ट खालामनायानो। दे होमबालाय उनाव लोगो मोनगोन। आरो एन्टनिय' सेनफायाबो दसे उनावनो मोनफैसिगोन। बेनि थाखायनो लाहार फाहार खालामनो नागिरदों आं। अके। जोंलारि, बहा थांनो नागिरदों नोंलाय? मानो नांगौ नोंनोलाय? आरो बानलु बेदां, नों आंजों थाफाबाय थानाङा, मिथिबायना? जुदि आं नोंजों थाफायामोनब्ला नों बास स्टपआव हारसिं थागौमोन नामा? बिराद बरफ गोग्लैदों, रुमाव थौदो आरो माबाफोर गुदुं जि गाननानै लादो। बानलु बेदां, नों आंनि सोमोन्दै जेबो साननाङा। आं गुसुआव बरफ जानानै थैयोना मायो बेयो आंनि प्रब्लेम। नोंहा बेवहाय बुंनो गोनां जेबो बाथ्रा गैया। बेनिखायनो नों आंनि सेराव फैबायबो थानाङा आरो गावनि फरायनांगौआव गोसो हो, गावनि खामानियाव गोसो हो। आंलाय नोंखौलाय मा बुंखो? नों आंखौ जेबो बुङाखै। नोंनि मोजांनि थाखायनो बुंदों आंनिफ्राय गोजानाव था होननानै। आंथ' नोंनिफ्राय गोजानावनो दङ, 4 सेन्टिमिटार गोजानाव। बानलु बेदां, गासैबो खोथाखौनो मानो धेमालि सानो नों? नों गावनि खामानिखौ गोसो होनानै माव, फरायनायखौ गोसो होनानै फराय। आंजों उन जाफाबा जायाना बानलु बेदां। आं जा मावदों मोजांखौनो मावगासिनो दङ। बांद्राय साननाङा नों आंनि सोमोन्दै। बिदिब्ला दासिमबो मानो एन्टनिय'नि मानसिया नोंनि उन जागासिनो? दाखालिनिबो सानै हौवा मानसियाथ' क्लिअ'पेट्रानिसो मानसि नङा होमबा, एन्टनिय' बिमानि? अब्लाथ' नों दासिमबो खैफोदाव दं। बेयो आंनि प्रब्लेम बानलु बेदां। आंनि खैफोदनि थाखाय नों गावखौनो खैफोदाव खालामनानै लानाङा। प्लिज बानलु बेदां, आंनिफ्राय गोजानाव था। आं नोंखौ दिनै रागा जोंनानै नङा, मोजां गोसोयै बुंदों। प्लिज आंनिफ्राय गोजानाव था। हाय जोंलारि। सिखिरि, माला फैनाय नोंलाय सिखिरि? आं दिनै सफैबाय। ओमफ्राय बहा दं नोंलाय? बै नुहुरनाय बिल्डिंआवनो दं आं। आंनि हटेला चेकिं टाइम जाथ'वाखै, बेनिखायनो लागेजखौ हटेल रुमावनो दोननानै ओरैनो बाहेरायाव बेरायथ'बाय आं। दा 12थानि उनावसो हटेलाव चेकिं खालामनो मोनगोन आं। जाम्बिना जाम्बिया, आंबो हटेलखौ सिगाङाव हरसे एडभान्स बुकिं खालामनानै दोननो रोङासै। नंगौ नामा? फै बिदिब्ला जोंनि हस्टेलाव दसे थाहैथ'नो हागोन।
जेबो नङा दे, आं मेनेज खालामगोन। बानलु मेदाम, मा खबर? मोजां। आरो नोंलाय जापानावलाय मानो मोनफैलायखो? बानलु मेदामा ओरैनो खाब्रां खाब्रां बुंलाबायो। बेनि खोथाखौ खोनासंनाङा। जेबो नङा दे, फै आंजों साहा लोंहैनोबा। औ, खाथियावनो 7-11 दं। फै आं थानाय हटेलनि रेस्टुरेन्टावनो माबा मोनसे जानि। बानलु मेदाम, नोंबो फै। नोंसोरनि हिन्जावफोरनि गेजेरावलाय आंलाय मा खालामनो? नोंसोर मा जाहैयो जाहैबानो जाबाय, आंहा टाइम गैया। नायलाय बे बानलु मेदामा एसे खाब्रां। मानो बेबायदि दे बियो? नों गाज्रि मोननाङा दे। बानलु मेदामनि जानानै आं नोंनाव निमाहा बियो। आं बानलु मेदामखौ मालाबाबो गाज्रि मोना। बेखौ गाज्रि मोननो हानाय आंहा गोहोआनो गैया। आं मानो बानलु मेदामखौ गाज्रि मोननो? नंगौ नामा? फै मर्निं ब्रेकफास्ट खालामहैनि। सिखिरि, नों जापानाव मानोबा खामानि थाखाय फैदों? बेफोरखौ उनाव रायलायगोन। दानो लोगो मोननानै गासैबो बाथ्रा रायलायजोबा। फै रेस्टुरेन्टाव माबा मोनसे जाथावथाव रायलायहैनि। नाथाय आंहा दसे उनाव डिउटियावबो थांनांगौ। दिनै डिउटिखौ लिभ लाबानो जाबायना? ओहो, हानाय नङा। होमबा प्लिज आंजों दसेल' साहा लोंदो। बिनि उनाव डिउटियाव थांफिनदो। जागोन दे। आरो डिउटि जोबखांबा लोगो हमगोन दे दा बेलासियाव। आं दा बेलासियाव लोगो हमनो हानाय नङा, आंहा क्लास दं। अके, बिदिब्ला गाबोन नङाब्लाबो समफोर नङाब्लाबो फिन समफोर लोगोथ' मोनलायखागोन नङा होमबा? नों जेब्ला जापानाव फैबाय लोगो मोनलायबाय थाखासिगोन दे। हाय लोगोफोर, एन्टनिअ जोंलारि आरो सिखिरि बानलु मेदाम, बिसोरनि स्ट'रिया थाबैनो गोलाव फैफिनगोन। एसेल' नोंथांमोना मेगन मिसिनानै थादो। जोंहा आब' दंफांआ सम मोनबानो गासैबो फारि फारि लाबोजोबगोन। अके बाय, गुड नाइट लोगोफोर। दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय आरो लोगोसे नोंथांमोना गाबोन गोलावैनो लाबोगोन। बाय।